हेलो लोगोफोर तो बिसानि थामहिनबा बड'सिनि आर्टिस्ट एसोसिएशननि खौरांगिरि मेल मानो थाखाय खौरांगिरि मेल लिंथुमखौ आरो जाहोना मा बेनि आन्दाव मा दं आरो जाहोना मा बेनि आन्दाव मा दं बेनि मेन रिजनखौ जों बे भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो मिथिनानै लागोन स' बिनि सिगां आं प्रिभियास भिडिअ शुट खालामदोंमोन आवगाय दा बे ब्लग भिडिअ खालामनायनि सिगांनो स' बे ब्लग्सखौ नोंथांमोना नायग्रोजोब बिनि उनाव मेन आपडेटआव जों फैगोन स' बे मेन आपडेटखौ नोंथांमोना नायजोबब्लानो जाबाय भिडिअखौ हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टु माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ फिन खेबसेयाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोबाय आरो ना नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो हागोन आरो जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांब्लानो जाबाय थ' बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोर लाबोबाय थानो आं जाहाथे थुलुंगा मोनो नोंथांमोननि थाखाय थ' बे समाव आङो दायो दङ न'आवनो नै इउनिफर्म गानखाबाय स' कलेजाव थांगोन आङो दायो बे समाव कलेजाव थांसिगोन दान्दिसे उनाव थांगोन आङो एसे स्लाइड दसे थानानै थांसिगोन आङो बेग सेग सब रेडि थ' आं कलेजाव थांसिगोन स' थांनायखौ आं एसे देखायलांगोन बेनिफ्राय डाइरेक्ट कलेजाव आं लायगोन आरो ना एसे ब्लग्सखौ स' नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गाइस नै आङो दायो न'निफ्राय ओंखारबोबाय कलेजाव डाइरेक्ट थांनोसै आरो ना नै बेग सेग बाखाबाय स' डाइरेक्ट लामायाव लोगो मोनसिगोन आं रुपटनजोंसो थांफाखायो आं साइकेल लाबाखै थाबायना थांसै सामाथायसे बेनिफ्राय रुपटनजों थांसै अके नैबे जाबाय जोंनि गामिनि लामा नै जेट देख' ओरै थांबाय थानोसै अके दा थांबाय थानोसै लोगो मोनगोन हामा आंनि थाखाय हामा ना वाननिखौ लिरनो ओमफ्राय टुनिखौ लिरजोब्बाय ओमफ्य टेननिखौ लिरबानो जाबाय ओमफ्राय एख' नांला बड'निखौ इम्परटेन्टफोरखौ नोट होबानो जायो बे फैनायानो फैफ्लेबाय थाखायोआनो बे सोलायबाय थाखायानो बे नोट्सखौनो बानायना होनो थ' आइ हप नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायदों स' दायो जों थांदिनि मेन आपडेटआव फैदो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमाय खुलुमबाय आं गुरु पबित्र बर' बड'सिनि आर्टिस्ट एसोसिएशननि जेनेरेल सेक्रेटारि दिनैनि बे गोथार सानाव जों मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों आरो दिनैनि बे खौरांगिरि मेलाव जिखिनि खौरांगिरि बिथांमोना मोनफैनो हादों जों गासैखौबो साबायखर बावनाय जाबाय आरो दिनैनि बे गोथार सानाव जों बिखेखके जोंनि बर'नि महरगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौबो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो खुलुमनाय बावग्रोनाय जाबाय दिनैनि बे गोथार सानाव जोङो स्पेसियेलि जोंनि जानो गोनां दथि बड'सिनि एवार्ड सेरेमनि 25 नभेम्बराव जानो थांगासिनो दं गुवाहाटी कलाक्षेत्रआव दा बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो जा फिल्म मोनसे कम्पिटिसन लादोंमोन फिसार फिल्मनि 2023 आरो 24 आव ओंखारनाय जा माखासे फिल्म दंमोन बे फिल्मखौ जोङो जोंनि जुरि बर्डआ गोबाव समनिफ्राय जिरायनानै दिनै फाइनेल स्टेजाव लाबोनो हाबाय आरो बिथांमोना दिनै बे फाइनेल स्टेजनि जा मोनसे रिजाल्ट माने मोनफ्रोमबो केटेगरिनि एगेन्स्टआव जा साथाम थानाय मोनसे नमिनिनि रिजाल्ट बेखौ बिथांमोना फोस्रावनो थांगासिनो दं आरो बे फोस्रावनाय हाबाफारियाव जों दिनै गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव जा जुरि बर्ड दंमोन आं दिनै सिनायथि होनो नागिरदों गासैखौबो जोंनि गेजेराव जुरि बर्डनि चेयारमेन हिसाबै जोंनि गेजेराव दङ जोंदाव बड'सा सार गासैबो सिनायखायो बिथाङा जाबाय जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन आरो जुरि मेम्बार हिसाबै दं जोंनि गेजेराव मदाराम बसुमतारी सार आरो दंबावो जोंनि गेजेराव हरेश्वर स्वर्गियारी सार आरो जों दंबावोमोन सापर्टिं जुरि हिसाबै जोंनि जयन्त नार्जारी सार दिनै जों बे समाव जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन बिथांखौनो आं
जोंनि नमिनिसफोरखौ फारि फारि खिन्थालांनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय जोंनि जुरि बर्डनि कमिटिनि तरफनिफ्राय जों देग्लायनि बे 6 बड' फिल्म एवार्ड नमिनि लिस्ट फर बड' फिचार फिल्मा 2023 ओमफ्राय 24 बाव जों बोसोरनैनि आरो बाव जों टटेल 19टा फिल्म नायदों। दा बे फिल्मनि बिथोराव जों माने 20टा केटेगरि दं। 20टा केटेगरियाव जों प्रत्येक केटेगरियावनो मोनथाम नमिनि हिसाबै सेलेक्ट खालामदों आरो दा दिनै जों बे नमिनि लिस्टखौनो डिक्लेयार होनोसै। दा सिगाङावनो जाबाय नाम्बार 1आव दं टिकेन्द्रजित नार्जारि एवार्ड फर बेस्ट बड' फिचार फिल्म। दा बाव मोनथाम फिल्म दं। बे फिल्मनि मुंफ्रा जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम प्रडिउसार आर.डी. कम्पानि, गराय फाख्रि प्रडिउसार जनि बिश्वनाथ, ओमफ्राय गाब गैयै जायख्लं प्रडिउसार मुलुगसार बर'। ओमफ्राय सेकेन्ड केटेगरियाव दंमोन कनिन बड'सा एवार्ड फर बेस्ट डिरेक्टर। बाव मोनथाम फिल्म दं। बे मोनथाम बेस्ट डिरेक्टर नालाय बाव साथाम डिरेक्टर नमिनि। सिगाङाव दं रजनी बसुमतारी गराय फाख्रि, राजा नार्जारि मोसा, गणेश बर' बोसोन। ओमफ्राय थार्ड केटेगरियाव दं दिलीप बसुमतारी एवार्ड फर बेस्ट एक्टर मेल। बाव साथाम साथाम नमिनि दं। बाव सिगाङाव जाहैबाय सुखबिर कार्जि जांख्रिथाय थैसाम, लिंसार बसुमतारी मोसा, ओम प्रकाश केलकातारि बोसोन। ओमफ्राय फोर्थआव दं सुत्रि ब्रह्म एवार्ड फर बेस्ट एक्टर फिमेल। बाव साथाम नमिनिया जाहैबाय सिगाङाव दं हेलेना दैमारि दाहाल, संगिना ब्रह्म गराय गाब गैयै जायख्लं, मनालिसा हाज'वारि मैना। ओमफ्राय फिफ्थ केटेगरियाव दं बासुदेब देउरि एवार्ड फर बेस्ट मिउजिक कम्पजार फर ए सं। बाव साथाम नमिनिया जाहैबाय अमर बर' थैसाम 2, देबजित ब्रह्म गुथाल, बिपुल दैमारि एन्ड दिन बसुमतारी बोसोन। ओमफ्राय सिक्स केटेगरियाव दं मनजित नार्जारि एवार्ड फर बेस्ट करिय'ग्राफार। बाव साथाम नमिनिया जाहैबाय बिग्राय बसुमतारी मोसा, फाखन एन्ड फुंखा दाहाल, सोमजोर बसुमतारी गुथाल। बे सेभेन्थ केटेगरियाव दं लेनि बसुमतारी एवार्ड फर बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट। बाव साथाम नमिनिया जाहैबाय पिंकि दैमारि गाब गैयै जायख्लं, गेन्द्रा बसुमतारी बेनिथ संसार, दिसा बर' दाहाल। ओमफ्राय 8th केटेगरियाव दं नीलकमल ब्रह्म एवार्ड फर बेस्ट स्क्रिन प्ले। बाव साथाम नमिनिया जाहैबाय रजनी बसुमतारी गराय फाख्रि, आर रोनाव गाब गैयै जायख्लं, गोजोन बर' मैना। बिनि उनाव 9th केटेगरियाव दं 9th केटेगरिया जाहैबाय भुबनेश्वर महिलारि एवार्ड फर बेस्ट मेल सिंगार। बाव साथाम नमिनिया जाहैबाय मिजिं बरगयारि जांख्रिथायनि थैसाम, सोमखोर दैमारि थैसाम 2, माइकेल मुसाहारि सानबोलावरि। ओमफ्राय 10th केटेगरियाव दं पुर्निमा सोरगियारि एवार्ड फर बेस्ट फिमेल सिंगार। बाव साथाम नमिनिया जाहैबाय गीताश्री रामसियारि बोसोन, इलिसा बर' मोसा, पुर्निमा बसुमतारी सानबोलावरि। ओमफ्राय 11th केटेगरियाव दं सिद्धार्थ दास पापलु एवार्ड फर बेस्ट एडिटर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय राजा नार्जारि एन्ड नारदाव ब्रह्म मोसा, किन्नि मित्र गराय फाख्रि, अमृत बसुमतारी बोसोन। ओमफ्राय 12th केटेगरियाव दं बिशाल बसुमतारी एवार्ड फर बेस्ट नेगेटिभ केरेक्टार। बाव साथाम नमिनिया जाहैबाय रिंकुमणि नार्जारि गुथाल, रुबुल बर' जांख्रिथायनि थैसाम, राजश्री बसुमतारी जों बर'। ओमफ्राय 13 केटेगरिया जाहैबाय रामसिं गेला एवार्ड फर बेस्ट कमेडि। बाव साथाम नमिनिया जाहैबाय दैमु ब्रह्म दाउखा बिदै, मिजिं नार्जारि बेनिथ संसार, बिग्राय बसुमतारी गुथाल। ओमफ्राय 14 केटेगरियाव दं बिकास बसुमतारी एवार्ड फर बेस्ट मेल सापर्टिं एक्टर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय बिबेक गयारि मोसा, मुलुगसर बर' गाब गैयै जायख्लं, लिंसार बसुमतारी जांख्रिथायनि थैसाम। ओमफ्राय 15 केटेगरियाव दं आलारि बसुमतारी एवार्ड फर बेस्ट फिमेल सापर्टिं एक्टर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय अनजालि दैमारि गराय फाख्रि, जुनु बसुमतारी जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय सुदेम सना रामसियारि मोसा। ओमफ्राय दा नेक्स्टआ 16 केटेगरिया जाहैबाय गुवार गयारि एवार्ड फर बेस्ट मुवा माने मेकआप आर्टिस्ट। बाव
साथाम नमिनिया जाहैबाय जगत बर' जांख्रिथायनि थैसाम, रेखा बसुमतारी थैसाम 2, ओमफ्राय माबायाव थैसाम 2आवनो सासे दंबायो सानै आरो रेखा बसुमतारी ओमफ्राय मिजिं बसुमतारी, ओमफ्राय आरो मोनथामाव जाहैदों फिल्मा बोसोन, बिनि मेकआप आर्टिस्टफ्रा साब्रै दं, पिजुमनि शर्मा, हेमानि नार्जारी, सीमा बर' आरो निजोमश्री बर'। बिनिफ्राय 17 केटेगरियाव दं दैख्रं खुंगुर बसुमतारी एवार्ड फर बेस्ट लिरिक्स। बाव साथामनि मुंनिया जाहैबाय सोमखोर दैमारी जांख्रिथायनि थैसाम, सपन कुमार ब्रह्म बर'नि थै, सोरांसा बर' गाब गैयै जायख्लं। ओमफ्राय 18 केटेगरियाव दं गपाल सोरगियारि एवार्ड फर बेस्ट डिअपि माने सिनेमाट'ग्राफि। बाव साथाम नमिनिया जाहैबाय प्रदीप दैमारी जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय भला नार्जारी भरा खेरखातारि बोसोन, सिदा बरा गराय फाख्रि। ओमफ्राय 19 केटेगरियाव दं कनकलाल सोरगियारि एवार्ड फर बेस्ट मिउजिक डिरेक्टर। बाव साथाम नमिनिया जाहैबाय सोरां ब्रह्म जांख्रिथायनि थैसाम, सोरांसा बसुमतारी बर'नि थै, देबनारायण ब्रह्म मोसा। ओमफ्राय लास्ट आरो 20 माबा केटेगरिया जाहैबाय कैलाश देजु एवार्ड फर बेस्ट एक्शन डिरेक्टर। बाव मोनथाम नमिनिया जाहैबाय केनि बसुमतारी जांख्रिथाय थैसाम, सपन कुमार ब्रह्म बर'नि थै, बे बर'नि थैयावनो आरो साथामनि नाम दं बाव शंकर नार्जारी, फाखि बसुमतारी आरो बे सपन कुमार ब्रह्म। ओमफ्राय थामथियाव दं नैबे बिजु दैमारी एनजिटुमनि सुत्रधर बोसोन। दा बेखिनियानोसै आरो ओमफ्राय बिनि मेनसन मोनसे पार्टिकुलार फिल्म बा डिरेक्टरखौ जों फोसावगोन, बेखौ जों बे एवार्डनि समावसो फोसावनाय जागोन। दा बेनोसै आरो गोजोन्थों।